막 그놈들 막. हौवाखौबो हिनजावखौबो ओरैबायदि बुदों आङो बिराद गाज्रि मोनदों आरोना नुनानै माने दुखु मोनदों बै बुजानायखौबो आरो बै बुनायखौबो आं गाज्रि मोनदों मानि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबा बुजि मोनगोन बै हौवाया मानो बुजाखो बै हिनजावा मानि थाखाय मा गोरोन्थि मावदोंमोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबा बुजि मोनगोन दै गिबियावनो बयनिसिमबो गासैखौबो फिन खेब बरायहरबाय स' लोगोफोर आङो नैयाव ओरैनो मोनथाम मोनब्रैसो आपडेट लानानै फैदो आरोना स' नोंथांमोननि सेराव आङो बेबायदिनो आपडेट लाना फैबाय थायो नोंथांमोना मिथिखायो दा आङो मोनथाम जोंनि बर'निनो मोनथाम जाथाय लानानै फैबाय ओरैबायदि बुदों आरोना आङो मा बुंबावगोन दा नोंथांमोना जि क्लिपाव नुखादों दा बेखौ फुल भिडिअ नायनो थाखाय वेट खालाम दसे आङो होलांगासिनो दा बिनिनो आङो मोननैसो बुंनो सानदों सोरबा जुदि जोंनि बर' समाजाव जोंनि बर' हारियाव माबा मोनसे गोरोन्थि मावोबा जोंनि मानसिफोरा ओरैबायदि साजा होयो माने बेखौ सेन्दाल आलायो एबा लामा सामा फिदिंनानै ओरैबायदि लासिसिं खालामो बे नियमखौ आङो माने मोजां मोनाखै आरोना दा ओरैबायदि गुबुन हारिया जोंनि बर' हारिखौ माबा मोनसे एक्सन खालामोबा दा नोंथांमोना खोनाखाबाय थायो ससियेल मिडियानि गेजेराव गुबुन हारिया जोंनि लाइमोन उन्दै उन्दैखौ बेबायदिनो बुथार खामानाय गाज्रि मावनाय दा बेफोरखौ गुबुन हारिखौ जोंनि बर' हारिया जेबो खालामनो हाया बैफोर जोंनि बायदि बर'जों बर' माबा मोनसे फिसा गोरोन्थि मावबानो माने ओरैबायदि एक्सन लायो मा बुंबावनो दा नोंथांमोनानो बे क्लिपखौ नायलांग्रो होलांगासिनो आरोना थ' बिदिब्ला जोङो क्लिपखौ नायलांग्रोनोसै 막 그놈들 흑으로 दायो भिडिअखौ नोंथांमोना नुखाबाय आङो जेबो बुंनो सानला बुंबा गाज्रि मोननो हागौ नाथाय मोननैसो बाथ्राखौ आङो आंनि भिडिअनि गेजेराव आङो सानफ्रोमबो बुंबाय थायो खोनासं सिस्टार ब्रादारमोन गाज्रि मोनालासिनो नोंथांमोना आंनो कमेन्टआव मोनसे मोजाङै लिरना हरबानो जाबाय जे नोंनि बाथ्राया राइट्स आदा होननाय बायदि आरो गाज्रि मोनोबाबो नोंनि बाथ्राया रं आदा होननानै नोंथांमोना लिरना हरबानो जाबाय आरोना आं रावखौबो गाज्रि मोना लोगोफोर आदा आब'मोन नोंथांमोना कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय आरोना आङो मोनसे जाथाय लाना फैदों मोनसेनो मोनथाम जाथाय लाना फैदों बियो आङो सानफ्रोमबो मोनसे बाथ्राखौ बुङो जोंनि बर'फोरनि बागैनो बेबायदि बुङो आङो माने जोंनि बर'फोरबायदि अननायफोरबायदि गुबुन जाथिया मालाबाबो होनो हाया जानांगौ बिसोरनि गावसोरनि जाथिखौ बिसोरो अननाय होनो हागोन नाथाय जोंनि हारिखौ हाबा खालामनानै बिसोरो मालाबाबो अननाय होनो हाया आरोना दा जोंनि सिस्टारमोनखौ आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों बे सिस्टारमोना माने मोनथिया सोमजिया गुबुन जाथिखौ लानानै गुबुन कान्ट्रियाव थांनानै एबा गुबुन सेंग्राफोरखौ लानानै ससियेल मिडियायाव माबायदि देखायहरो मोनथिबायना माने जोंबायदि गुबुन जाथिखौ लानानै जोंबायदि जुलि जानानै नोंथांमोना देखायनाय बायदि ससियेल मिडियानि गेजेराव देखायहरो जोंनि सेंग्राफोरनि खर'आबो एसे गरम जायो मानि थाखाय जुदि सेंग्राफोर थासान्दियावबो बर' हारिखौ नागारनानै गुबुन जाथिजों जुलि जानो गोनांबा बेखौ मा बुंबावनो आरोना एथ' गरम अब्लाबो आङो भिडिअखौ बानायनाय जाबाय बेनिफ्राय आङो सिस्टारमोनखौ मोनसे बाथ्रा बुंनो सानदों जे जोंनि माबा समाव नोंथांमोना मोनसे खैफोदाव गोलैयोबा एबा माबा समाव नोंथांमोना सापर्ट नांगौ जायोबा जोंनि बर' हारिनिफ्राय मानो बियो
बैफोरबायदि गुबुन हारिनिफ्राय सापर्टखौ बि नोंथाङा जुदि गुबुन हारिखौ सिनायनो रोंदोंबा गुबुन हारिनिफ्राय सापर्टखौ लानानै देरहा आङो साथाम मानसिनि माबाखौ लानानै बुंदों नाथाय नामखौ बुङा माने जोंनि बर' हारिफोरा ओरैबायदि अनसायोना माने माबा मोनसे खैफोद जाबा माबा मोनसे सापर्ट नांगौ जाबा जोंनि बर' हारिया गोबां हेल्प खालामो नाथाय बैसोर बायदिया देरहाखांनानै जोंनि बर' हारिखौ जोखारनानै खारो आरोना आरो बर' हारिखौ सिनाय मोना सापर्टखौ मोनखांबाय बेनिफ्राय बर' हारिखौ नांला बेफोरबायदि जायो आरोना दा बेफोरो जोबोद गोरोन्थि सिस्टारमोन बर' हारि थासान्दियावबो नोंथांमोना जुदि गुबुनखौ लानो गोनांबा बेफोरखौ मा बुंनांगौ जाखो सोर गाज्रि मोना गासिबो गाज्रि मोनो आंबो गाज्रि मोनो जोंनि ब्रादारमोनाबो गाज्रि मोनो थिग बेबायदि जायो आरोना दा आंबो बुंनांगौ जेबो खोथा गैला बेयाव जोबोद बाथ्रा दोङो बुंनो गोनांबा जोबोद बाथ्रा ओंखारो नोंथांमोना कमेन्टआवनो बुंहर आङो गोलोमलायदोंनाय भिडिअ बानायनाया मोनसे सैथो खोथाखौ बुं सिस्टारमोन नोंथांमोना जे सानो नामा सिस्टारमोननिल' बाथ्रा बुङाखै आङो ब्रादारमोननिबो बाथ्रा बुंदो नोंथांमोना सानो नामा जे थाखा फैसा गैयाबा जों गोरिबफोरा मोनसे टेनसनाव गोलैयो होननानै नोंथांमोना बुं सैथो खोथाखौ बुं बेफोर बाथ्राखौ सानो नामा सिस्टारमोन नोंथांमोना जि गुबुन जाथिजों जुलि जायो एबा गावनि हौवा हिन्जाव गथ' गथाय थाखानानैबो जे गुबुननि हौवाजों रिलेसनाव थानो नागिरो मानि थाखाय थाखा फैसा गैयैनि थाखाय ना अननो रोङैनि थाखाय ना गुबुन जाथिनि अननाया मोजां ना बर' जाथिनि अननाया मोजां आङो मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों जे सैथो बाथ्राखौ बुंनो सानदों जे गोरिबफोरनियाव थाखा फैसा गैयालासिनो टेनसन जायो बे नंगौ राइट नाथाय गोनां होननानै रावनिबो टेनसना फ्रि जाया गोरिबनावबो टेनसन थायो गोनांनावबो टेनसन थायो थाखा फैसा थादालागे था गासिनावबो टेनसन थायो दा जों गोरिब जोंनियाव फैसा थाखा गैया जोंनाव टेनसन दोङो नाथाय धोनिनावबो टेनसन दोङो बेयो मोनसे राइट्स खोथा जे थाखा फैसा थाबानो जे मानसिया टेनसना फ्रि जायो बे नङा थाखा फैसा थाबाबो सोरनियाबा जब थाबाबो साकरि थाबाबो गासिनावबो मोनसे नङा मोनसे टेनसन थायो जे नोंनि गोसोआ मोजांबा थाखा फैसा थानो नांलाया लोगोफोर जुदि नोंनि न'खराव गोरिबबा एबा थाखा फैसा गैयाबाबो नोङो बे आंनि हौवाया बे थाखा फैसा गैया गोरिब आङो गुबुनजोंनो हाबा जानाया मोजां जासिगोन बेफोरबायदि साननाया रं दै सिस्टारमोन मानि थाखाय जोंहा थाखा फैसाजों मालाबाबो अननाय होनो हाया गावनि गोसोआ मोजांबा गावनि गोसोआ साननाया मोजांबा गावनि हौवाजोंनो रुजु रुमै संसारखौ जानो हायो थाखा फैसायालाय मा दिनै दोङो गाबोन गैया थाखा फैसाखौथ' नोङो थैबा लाना थांफाया नोंनि अननायखौसो नों लाना थांफागोन नोंनि फेमिलिनि माबा मोनसे हास्थायनाय अननायाथ' नोंदो थैजासिम थांफागोन थाखा फैसायाथ' नोंदो थांफाया थिग बेबायदि जायो सिस्टारमोन जे नोंथांमोना साननाङा गोसोखौ नर्मेल गोसोखौ गुरै खालामना लानाङा आंनाव थाखा फैसा गैया हौवानियाव ओरैबायदि थाखा फैसा गैया आं गुबुनजों थांनोसै गुबुनजों लाइन लानोसै होननानै नोंथांमोना माने गावनि गोसोखौ डाउट खालामना लानाङा एबा नर्मेल खालामना लानाङा आरोना थाखा फैसाया मालाबाबो मानसिखौ सुखु गोजोनाव लाबोनो हाया गावनि अननायासो गोदोर गावनि फेमिलिनि केयारासो मोनसे गोदोर जुदि नोंनि हौवाया नोंखौ अनो थाखा फैसा गैयाबाबो नोंखौ केयार खालामो जोबोद साबायखर बावनांगोन नों नोंनि हौवाखौ नोंनि हिन्जावखौ मानि थाखाय नोंनाव थाखा फैसा गैयाबाबो जे बे अननो रोंगौ नोंखौ जोबोद केयाराव लाखिदो बिसो मोनसे गिदिर खोथा लोगोफोर सिस्टार ब्रादारमोन नोंथांमोना साननाङा जे आंनाव थाखा फैसा गैया जोंनावल'सो टेनसन दोङो जों जोबोद गोरिब बेबायदि साननो नाङा गोरिबा गासैबो गोरिब नङा धोनिया गासैबो धोनि नङा आरो साननाया हनाया रावनाबो सेम नङा नोंनावबो टेनसन दोङो बैफोरबायदि धोनिनावबो टेनसन दोङो दा जोंनावबो टेनसन दोङो नालाय दा रिच जेखौ बुङो माहाजोनफोराबो बिसोरनावबो मोनसे टेनसन थायो थाखा फैसाखौ लानानै बिसोर टेनसन गैयाबाबो जानांगौ बिसोरनि फेमिलियाव मोनसे हेंथायै दोङो जानांगौ बिसोरनि गोसोआ मोजां नङा थिग बेबायदि गासिनावबो टेनसन थायो लोगोफोर बिनिखायनो रावबो गोसोखौ डाउट खालामनाङा रावबो गोसोखौ नर्मेल खालामनो नाङा आरोना दा नोंथांमोना बेबायदिनो सोरबा बुङो बेफोरबायदिया जायालै माने थाखा फैसाजोंसो मानसिया सलायनो हायो होनना बुङो बेफोरो बिराद रं दै नोंथाङा लाइफआव संसार जानो फैदों जाहाथे सासेजोंनो जाबानो जाबाय आरो गावनि फेमिलिजोंनो हाजारसे थैजासिम अननायखौ मोनो आरोना नोङो दा गावनि फेमिलि दंखायो ओमफ्राय जों बैखौ गोसोथोबा आङो हाजारसे अननाय मोनगोन बेफोरबायदि साननो नाङा सासे हिन्जावनि आरो सासे हौवानि अननाय बायदि नोङो हाजारखि सोरखौबा गोसोथो सोरखौबा मोजां मोनो नों मालाबाबो सुखु गोजोनाव मोनजानाय नङा नों सानसे समाव सानफिनगोन नोङो बै नोंनि गारना थांनाय हौवाखौ एबा हिन्जावखौ नोङो सानसे समाव सानफिननो नांगोन जे
बिनि अननाया मोजां मारमोन थाखा फैसा गैयाबाबो थिग बेबायदि जागोन नाथाय गासैबो सेम नङा सोरनियाबा सेकेन्ड बेफोरबायदियाबो अननाया थायो नाथाय आं मोनसे खोथाखौ बुंदो जे नोंथांमोना थाखा फैसाखौ लानानै सोरखौबा मुगैनो नाङा आरो सोरखौबा बेफोरबायदिनो रायनो नाङा थिग बेबायदि जायो आरोना दा बेनोसै लोगोफोर आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना भिडिअनि गेजेराव कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आङो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय मानो होनोबा आंहा गरम मोनसोबाय आरोना सानदौआवनो भिडिअ बानायनाय जादों उपाय गैया नालाय नोंथांमोना चेनेलाव सोरबा गोदानबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय एथ' सानदौआव भिडिअ बानायनानै नै गोलोमजोब्बाय आरोना नै मा बुंबावनो आरो आङो ड्रेसखौ चेन्ज खालामहैनांसिगोन दुगैनांसिगोन एकदमबारे दा आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबायमोन लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना ओमफ्राय गोबावजों भिडिअ बानायदों आङो माने दिनैनिफ्राय आपडेटआ फैबाय थासिगोन आरोना टाइम मोनैनि थाखायनो भिडिअखौ बानायनाय जायाखैमोन मा बुंबावनो दा टाइमखौ दिहुननो गोनां जासिगोन आरोना भिडिअ इउटुबाव ससियेल मिडियायाव नुजाबाय जाहाथे टाइमखौ एसे दिहुननो नांसिगोन ओरैबायदि जायो आरोना दा नोंथांमोना बे मोनथाम जाथायनि बिखय बुंदो सोरबाफोर मोनथिगौबा सोरनिबा गामिनिबा माने मा जामारनायमोन आं ए टु जेड बुंला आरोना गावनि पार्सनेल लाइफ खोथा थायो बेनिखायनो आङो जेबो बुंनांगौ खोथा गैला बुंलाबो माने गाज्रि मोनलायनाय जागोन आरो ब्लार खालामना होनाय जाबाय मोखां देखायजाया नालाय ना जोंनि बर'निनो बेफोरबायदि जानो नाङा बेफोरबायदि बुलाय मोनसे फिसा दायनि थाखायनो बेफोरबायदि बुजालायनाङा आरोना दा नोंथांमोना मोनथिखाबाय दा बेनोसै लोगोफोर अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन थेंक इउ स' माच बाय बाय